কমলাসরা এডিসি বিলিস এবা রায়পাশা এডিসি বিলিস তিনি চিনি এডিসিনি মালমাতা বেদেকনি সাখামনো ফিয়গ্রিমো পান্দাও পান্দানি आचुफां चिनि प्रेमदान मौसम हाइमानजाक फैनाय चिनि बरम गोनां किप्रा साहामग्राय बेदेक मन्त्री स्नामुं बेदेकनि मन्त्री ताई फुटबल बेदेकनि मन्त्री बरम गोनां सार अनिमेश बर्मा ताई हाइमानजाक फैनाय जयेन्ट चेयारमेन साब जुनालनि भाइस चेयारमेन फाइमानजाक फैसिनि एआरडीडी प्रिंसिपल ऑफिसर डॉक्टर बीके दास सीनियर वेटरनरी ऑफिसर डिप्टी पीओ डॉक्टर रत्नेश्वर देवनाथ तई चिनी डॉक्टर पुलकेश देवबर्मा खबै नौमानजाक फैनाय जतन चिनी जेडिउ दंगौ जतन आनी खाफानि हामजाक मा चिबाय नरक फाइमानजाक फैनाय रम कोखे चिनी वो तो गुण जत चिनी बरक रगनेश्वरी हामिया माहाय कोरोना मानजावी तो माहाय ताकलाय वाग वाहिनो कोरोना मानजावी कबंग वाग थीबेखा कोरोना या बेमार हामिया मानजावी थीबेखा नर जतन साइमानो नवो ताकलाय वाग थीबेखा अबेके तो वाहिनो थैयो अब रूप फायो काजे बरक नि लगे लगे ताबो पशु पाखी समस्त प्राणी जीव गनां रगनि रूप एके एकविंश शताब्दीओ ताबो साइंस एडवांस सिमक बांग चिनी बेलबारिनि फार्म रगबुरिनि फुनुका बेंकनि हयते बाहायगे लुन नायमान आबरगनो लामा फनुगै एकदम बरक ताबो थांका हायगेनो काहाम खेतेबो खर्चा ने 60टा वाक 70टा वाक 40टा वाक 30टा वाक लिरनेरो जतनो थांबायो अवैगे जोङो दलाई हांकरनि बहायनो दलाई डिस्ट्रिक्टनि बहायनो नेक्स्ट टाइम अर कायसा अबाहायके एंटरप्रेन्योरशिप कायसा लिनि वार्कशॉप खाइजाबे चिनियर दलाई हांकर नरगनबो अबाहायके जारा वाक लिरना मुचनाय बुन लिरना मुचनाय बरनो हाते नाते फोरोङै चिनि बेलबारिनि वाक फार्म रगनो फनगै खाबा जानाय जात खायै नरगनो बाहायके जों बिनि माने लाबोबान खायरि रिमान टेक्निकल सपोर्ट चिनि डॉक्टर रग दङ बाहायके नरगनो फोरोङै रिमान समस्त दिक दे जों ताबच्चा चातियै दङ चेष्टा खाइ दङ ताखुते बुकुक सं आवन बागिनो चाकरी बायबां सम्भव या जत सरकार न साव चाकरी मां दुनियाव रां गोनां रि गोनां खायबैया चिनि हा दङ चिनि हाताय हापं दङ मोसौ रिजांनाय जागा दङ वाग रिजांनाय जागा दङ पन रिजांनाय जागा दङ अबहेरावबो चिनि चाकरा रक्ताबो नग होगो दंनाय हुक खाइ दंनाय खेताव खाइ दंनाय बरक रां पैसा सोनामनानै हिंगेके फायदि वाक टक पन आरो जों नरगनो बाहायगे बेनिफिशियारि खायमान आबो तो जों चातियै दङ नरग बाहायनो सोलोंनानै जुगाजुग खायि बाहायकेते काहामगेरि मान आबनो चेष्टा खायबायदि ताखुते बुकसं ओ कक साविनो पाइ थागो आनि तेकेसे डिपार्टमेंट हिंके स्वास्थ्य हेल्थ आबोनिबो किसा आं कक साइथांसनाय साबो वैक्सीन रिजाल्ट दं याक्तिसाला चिनी बेलबारिनि फार्म रगबुरिनि फुनुका बेंकनि हयते बाहायगे लुन नायमान आबरगनो लामा फनुगै एकदम बरक ताबो थांका हायगेनो काहाम खेतेबो खर्चा ने 60टा वाक 70टा वाक 40टा वाक 30टा वाक लिरनेरो जतनो थांबायो अवैगे जोङो दलाई हांकरनि बहायनो दलाई डिस्ट्रिक्टनि बहायनो नेक्स्ट टाइम अर कायसा अबाहायके एंटरप्रेन्योरशिप कायसा लिनि वार्कशॉप खाइजाबे चिनियर दलाई हांकर नरगनबो अबाहायके जारा वाक लिरना मुचनाय बुन लिरना मुचनाय बरनो हाते नाते फोरोङै चिनि बेलबारिनि वाक फार्म रगनो फनगै खाबा जानाय जात खायै नरगनो बाहायके जों बिनि माने लाबोबान खायरि रिमान
टेक्निकल सापोर्ट चिनि डॉक्टर रक दङ बाहायके नरक फोरोङै रिमान समस्त दिक दे जोंथाबो चाटियावै दङ चेष्टा खाइ दङ ताखुते बुकुक सं आवन बागिनो चाकरी बायबां सम्भव बिया যত সরকার নসাও চাকরি মান দুনিয়াव रां गोनां रि गोनां खायमैया जोंनि हा दङ जोंनि हाथाय हापं दङ मोसौ रिजांनाय जायगा दङ वाग रिजांनाय जायगा दङ पन रिजांनाय जायगा दङ अबहेरावबो जोंनि चाकरा रक्ताबो नग होबो दंनाय हुक खाय दंनाय खेताव खाय दंनाय बरक रां पैसा सोनामनानै हिंगेके फायदि वाग तक पन आरो जों नरकनो बाहायगे बेनिफिशियारि खायमान आबो तो जों चाइतेवै दङ नरक बाहायनो सोलोंनानै जुगाजुग खायि बाहायके तेव काहामगेरि मान आबनो चेष्टा खायबायदि ताखुते बुबुकसं ओ कक सावैनो पाइ थागो आनि तेकेसे डिपार्टमेन्ट हिंके स्वास्थ्य हेल्थ आबोनिबो किसा आं कक साइ थांसनाय साबो साबो वैक्सीन रिजाल्ट दं याक्तिसाले दं याक्तिसाले बसाबुते काया सानि जीवन आरो इला करे ओ थर्ड वेव फाइ दङ कोरोना भाइरास थर्ड वेव फायाखौ सानि नरक वैक्सीन ना दे वैक्सीन ना माबा मुं संया चिनि एम सार आसोजा दंबावो नाहारका आंबो नाहारका जों जतनो दुइटा वैक्सीन पाइजाक